खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि नाम प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों पिएम सोदोब चेनेल स' आं दिनै गोबां गोथौ बाथ्रा बुंनो सानदों स' नोंथांमोना जुदि बुजियोब्ला बे गोथौ बाथ्राखौ खेबसे लाइक खालामनो हागोन स' आं बाथ्राखौ जागायजेननोसै टाइम वेस्ट खालामा स' जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां मानसिफ्रानो बेखौ मिन्थियो कि गोबां सुबुंफोरानो खम नङा होमबा माहाजोन जानायाव नङा होमबा स' फरायनाय लिरनायावबो गोबां खम जोंनि बर' हारिनि गेजेराव नङा होमबा स' जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा जेसेबांखिनि दायो संसार जाना दं बिथांमोननि आखायाव सिगाङाव बिथांमोननि आखायाव सिगाङाव हा हु गासैबो धन सम्पति दंजोबखायोमोन बाट बिसोर बेफोरखौ गासैखौ सिलिंखार खालामना लादों खोन्थानि आं नोंथांमोननो हादान जानो थाङो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रानो हादान जानायाव अस्टाद मिथिबायना हादान गोदान गोदान गानाय हादान गोदान गोदानाव थांनाय नङा होमबा बेवहाय रायजो बा संसार जानाय बे जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दंसै आरो बिनि गेजेराव हाखौ सुनानै लाखायो गोबांनो सिट मोनसे सिट मोननै नङा होमबा 10 बिगा 20 बिगा 30 बिगा नङा होमबा सुनानै लायो हाग्राखौ दानस्रांना लायो मावनानै बेयाव थायो ग्रोम ग्रोम थाथ'योमोन आरो गेजेर खन्दआवनो बिथांमोना बानानै खामायनाया गैला माखौ जानो माखौ मानो नङा होमबा माइ गायनाय मानाय गैला आदि होनाय आरो बिनि उनाव दाहार लानाया बारा जासिगोन जानाय लोंनायाबो बारा जासिगोन बिनि गेजेराव हाखौ फाननानै लानो गोनां जासिगोन जाय हाखौ बिथाङा हाबनाय समाव हा गोदान हाबनाय समाव 1200आनो जा 700आनो जा 800आनो जा 900आनो जा होनानै बिथांमोना हाबदोंमोन बा 2000 होनानै हाबदोंमोन बाट बियो 30 बिगा मोनदों 20 बिगा मोनदों उनावहाय बिथांमोना बे हाखौनो फाननानै लानानै दुखिया खालामनानै लायो जोंनि बर' हारिनि माबायदि आखल आखु नुदोंना आरो बेनि गेजेराव आं बेखौ बुंनो सानो जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा ओरैबायदि दङ मिथिबायना कि गाननाय जोमनाय सिन्थाय मोजां गैला एकदमबारे गाननाय जोमनायखौनो बायना लाया आं जाम्बायालाय मानो गाननो आं आबादारियालाय मानो गाननो जों जुमाय लोंग्रायालाय मानो गाननो आं दुखिया मानसिया बोरै बायनो हानो आं दुखिया मानसिया मानो गाननांगौ बेफोरखौलाय मा गाननो ओरैबायदि आं लांथिया जानानै थागोन नङा होमबा स' बेफोरबायदि साननाय हनाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दं जोंनि बर' हारिनि आदै मादै बैसोर बायदियानो दङ जाय मानसिफ्रा जुमाय लोंनायाव बारा होयो गोसोखौ खोनासं लोगोफोर बेफोरबायदि जाथायनि थाखायनो जोंनि गथ'फोरा फरायनाय लिरनायाव गोबां खम दायो 100 थाखा बा 200 थाखा बा 150 थाखाखौनो होनो हाया मान्थलि गथ'फोरनो फरायनो थाखाय जोंनि बिमा बिफाया अब्ला साननाय नाय बेफोरबायदि बिमा बिफाखौ जेबो साननाय हनाय गैया गावनि गथ'नि सायाव जेबो साननाय हनाय गैया गावनि न'खरनि सायाव मिथिबायना जानाय लोंनाय गति 5 बिगा 10 बिगा बेखिनि हा थानायखौबो बन्दक होसै होनानै लागोन आरो जुदि दंब्ला बे हाखौ 2 बिगा 3 बिगा थासिगोन बे हाखौ जेने थेने हालौनानै लायो आरो बेखिनिखौ जानो थोला बायनो गोनां जायो आरो बिनि गेजेराव बन्दक होनानै लायो आरो बिनि गेजेराव रां रुपिया मानि थाखाय लोमजानाय साजानाय समाव थोआ मोआ जायो बेखौ आं मिन्थियो लोमजानाय येस आं बेखौ गनायो कि लोमजानाय साजानायाव मालाबा समाव जोंनि आखायाव राङा थोआ बिनि गेजेराव बन्दक गासिबो हाखौ होजोबनांगौ गोनां जायो एसेबां गेदेर बेराम जाथारबाय कि जों हाखौ गथायनानै होजोबनांगौ अके खायसे मानसिना जादों आरो गथायनांदोंबो हाखौ बन्दकबो खालामनांदों गोनां जादों आं बेखौ गनायो बाट माखासे सुबुंनियाथ' बिदि जाथाराखै माखासे सुबुंनियाथ' बिदि जाथाराखै होमबा गासिबो बर' हारिनि सुबुंफोर जेसेबांखिनि गोरिब जाना दं बिथांनि न'खराव ओरैबायदि गिदिर बेमार जादोंमोन नामा कि लाख थाखा थांनाय बयनावबो जादोंमोन ना आंथ' मिन्थिथारा बेफोरबायदि बयनावबो जादों नामा फिसा फिनलु बेराम जानाया बयनावबो थाखायो आरो बेफोरनि थाखाय जोङो सेभिं खालामनानै दोननो हानांगौ मिथिबायना बेफोरनि थाखाय जोङो एसे एनै 10,000 20,000 30,000 बा 50,000खौ जोङो दोनथुमना लानो हाखानांगौ जायखौ जोङो ओरैनोसो जोङो न'आव जिराय थाथाबो खामानि मावहैया माइखौ 6 मासनि थाखाय माइ गायबाय आरो बिनि उनाव हानांगौ समाव हाबाय माखासे समाव माइ गायनाय समाव जोङो माइ मोनसान्दि बिसां जोङो 3 माससो जोङो ओरैनो फ्रि बा 2 माससो जोङो ओरैनो फ्रि जिरायना थानाय मोनो बेयाव जोङो गुबुन जायगायाव थांनानै खामायनानै फैनो हायो गुबुन जायगायाव थांनायाबो ओरैबायदि कि थांनानै फैगोन फैसाखौ लाबोनो हाया आरो जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा ओरैबायदि कि मालाय गुबुन जायगायाव थांनोसो बिराद गोसो जायो नङा होमबा फैसाखौ लाबोनो हाया आं बेखौ बुंनो सानो कि बैफोर हा दं जायनाव 10 बिगा 20 बिगा 30 बिगा बेखौ मावनानै गावनो मालिक गुबुनखौ हाजिरा लानो हालायनाय हा दङ बेफोरखौ गय बारि खालामना लानो हानाय इसेबां हा दङ अब्लाबो बेखौ गारनानैसो गुबुननि कम्पानि सिङाव ओरैबायदि बुंजानो थाङो ओरैबायदि मानो टाइमाव फैयाखै बैफोरखौ माव आरो बैखौ थिखो नङा होमबा बेफोरबायदि बुङो फैसाखौ ओरैनो मालायनिफ्राय मोनगोन नामा
नों बेफोरबायदिखौ बुंजाखानांगोन बेफोरबायदि बुंजानोसो निजेनाव 30 बिगा 20 बिगा हा थासे थानानैबो बेफोरखौ बन्दक खालामलायनानै गुबुन कम्पानियाव खामानि मावनो थाङो जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा आरो गाननाय जोमनायखौथ' नायथाव जाया एखेबारे लेथ्राफोरखौनो थागोन फैसाफोरखौ लाबोगोन मायाव गारि फात्ता गैया गाननायफोरखौ नाय जोंनि बर' हारिनि गेजेराव आं बेफोरबायदि नुदों स' बिनि थाखायनो आं दायो भिडिअ बानायदों स' बेफोरबायदि बयबो बर' हारिनि गेजेराव जादों आरो आंनो खोन्थाबो हरदों बिनि सोमोन्दै जुमाय लोंसिगोन जुमाय लोंनानै बबेबा लामा लामथायाव उन्दुलाबायना थासिगोन गोबागोन लेथ्रा फात्रा गाननाय जोमनाय गामसा ओरैबायदि लेथ्रा फात्रा ओरैबायदि जानानै थायो गावनि हिन्जावनो थाखाय दख'नाबो होनो हाया गावनि हिन्जावनि थाखाय गाननाय जोमनाय गावनि गथ' गथायनि थाखाय होनोबो हाया आरो निजेबो गाननाय जोमनाय मोजां गैया मिथिबायना इसिबां लेथ्रा बेफोर गस्लाया बेसेबां लायो 500-600 नङा होमबा स' बेफोरबायदि गस्लाखौ 500-600 होनानै बायनानै लानो हाया दिन मोनसेया 5000-6000 माने मास मोनसेयाव 5000-6000 7000 खामायनानै माने खामायनानै न'आव लाबोनो हाया अब्ला बेसेबां सानथावना बाथ्रा नङा होमबा कम्पानियाव थाङोब्ला खमावबो 12000 10000 9000 मोनखायो 8 घन्टा डिउटि मावोब्ला नङा होमबा स' बेफोरबायदि माने सेलारिया मोनखायो आरो बेफोरनि गेजेराव 5000-6000 खौ मोननायनि उनाव बेफोरबायदि गस्ला गांसे मास मोनसेयाव बायना लानो हाया सोर बुंदों नोंखौ मास मोनसेयाव गांफा बायनो 6 मासनि गेजेराव गांनै गस्ला जराल' बायथारलाय अब्ला बिनि उनाव लंपेन्ट गस्ला बाय मोजाङै बेसेबां थांगोन 3000 नि लंपेन्ट गस्ला मोजाङै बायनानै दोनलाय आरो बेखौ नोङो 6 मासनि थाखाय नों सलायबाय थानो हागोन आरामसे सुबाय था सुनानै गानगोन डाइरेक्टलि गारगोन हो गारग्लिगोन एकेबारे सुगोन माबा गानगोन आरो गानग्लिगोन खेबसेनो मास सानबा 6 दिन सप्तासे ओमफ्राय बेयाव गारसोना दोनगोन लेथ्रा जासिगोन आरो बिनि उनाव बे सेवसिगोन नालाय मैलाया ओमफ्राय बिनि गाज्रि जालांसिगोन नङा होमबा स' बिदि जायो सोरबाबा गावनि हिन्जावखौ ओरैबायदि सानो कि सुगा ओरैबायदि गस्ला सुग्रा मा सुग्रा बेबायदि साननानै खुसिगोन गासिगोन नोंनि हिन्जावाबोथ' गोबां खामानि मावो नङा होमबा नोंनि हिन्जावाबोथ' गोबां खामानि मावनो गोनां जायो आरो नोंनि हिन्जावा इसेबां खस्थ'यै नोंनो ओंखाम ओंख्रि संनानै होयो गथ' गथायखौबो नायो बाट नों बेफोरबायदि खेबसे संनानै होबोदोंना नोंनि हिन्जावनो खायसे मानसिया संनानै होयो अननानै बाट गासिबो सुबुंफ्रा बिदि आरो नोंखौ संनोबो थिनाखैना नों बेलेग जायगायाव खामानि मावनो थांदों खमसे खम लाबो आरो जुदि गुबुन जायगानिफ्राय फैदों अब्लाथ' खामानि मावनानै न'आव फैदों माने मेन मा नों खामायनानै गोबां लाबोथारबाय नामा लाख क्रर थाखा जे नों न'आव फैनानै जिरायनानै थाफैनाय आरो बिनि उनाव न'आव फैनानै नों उन्दु जानाय हो नोंनाव थाखायानो गैला थांफिनो ओरैबायदि जायो खायसे समाव माने ओरैबायदि जायो खामानि मावनो थांसिगोन आरो बिनि गेजेराव फैफिनसिगोन थाखाखौ फोजोबजोबसिगोन आरो बिनि गेजेराव मा थांफिननो थाखाय फैसायानो गैला ओरैबायदि जाजोबसिगोन ओरैबायदि जिरायसिगोन मास 2 3 4 5 थाखायाथ' ओरै दंखायोबा नागिरनो गोनां जासिगोन गुबुनाव दाहार आरो बे दाहारानो बेखौ सुख'नो बेसेबांबा टाइम नांसिगोन आरो बेखौ खामायनाय जेसेबां दंमोन थाइसे थाइनै बेखिनियाबो उनावहाय सुख'नायाव थांसिगोन आरोबो फैसिगोनलाय थाबनो बिराद दाहार जासिगोनलाय बहा खामायनाय जागोन बुंलाय बहा खामायनाय जागोन बेफोरबायदि स' आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानावमोन लोगोफोर स' नों जुदि संसार जादोंब्ला मोजां गोसो होनानै संसारखौ नाय माबायदि सोलिदों नों ओरैनो थायोब्ला बहा होनो नोंनो सोर होगोन नोंनो जानानै आंबो दाहार लायो बाट आं सुखुयो मिथिबायना आं सुखुयो दायो आं सासे लोगोनिफ्राय लादों आरो आं सुखुदोंबो आरो बिनि गेजेराव आरो आंहा सासे लोगो दंबावो जाय बिथाङा दायो आर्मि मावगासिनो दं बिथाङा आंनि क्लास फ्रेन्डमोन स' बिनि गेजेराव आं सुखुदों आरो सुखुलांगासिनो दं आरो सुखुगोनबो स' बेफोरबायदि नाजानाया थानांगोन नङा होमबा स' मानसिफोरा बुङो कि आं नाजादों दायो जाय आं मानसिनिफ्राय लादोंमोन बे फैसा नङा होमबा स' बिथाङा फैसाखौ दायो नांथ'वा बायदि बुंदोंमोन स' बिनि गेजेराव आं बे फैसाखौ बेलेगाव बाहायदोंमोन मिथिबायना आं मोनसे मेसिन बायदोंमोन स' बिनि गेजेराव आं बेयाव मोनसे बिजनेस सलायदोंमोन स' बे बिजनेसाव आं मोनफिनगोन आरो बिनि हिसाबै आं बेयाव इउज खालामलायबाय आं ओरैनो जागारना गाराखै मिथिबायना स' बिनि गेजेराव बिनि फंबाया आंखौ हरखाबै बिहरबाय दा आं बेखौ दायो हरनांसिगौलाय नङा होमबा आं बेखौ माबा मोनसे खालामनाबो हरनांसिगोनलाय नङा होमबा स' आं बेखौ माबा मोनसे खालामनानैबो हरनांसिगोन नङा होमबा स' आं बेखौनो बुंनो सानो कि नाजानाया थाखाथारनांगोन नोंनाव नों जेथिया फैसाखौ लादों अब्लाथ' नों होखाथारनांगोनानो नङा होमबा होथारनांगोन नों फैसाखौ नों लादोंब्ला नों गुबुननिफ्राय लादोंबा नों फैसाखौ होनांगौ नङा होमबा स' बेबायदि नङा कि लानानै फैसाखौ होआलासिनो थानाङा मिथिबाय स' नों होथारनांगोन फैसाखौ लानानै नङा होमबा नों उनावहाय नङाब्ला बिनिफ्राय नों हेल्पखौनो मोननाय नङा नों मददखौ मोननाय नङा होमबा स' नों इसिबां मालायनिफ्राय फैसा लानानै नों खारनाय मानाय हरालासिनो थानाय बे नोंनि आखला गाज्रि नङा होमबा स' नों गावखौनो गाव उनावहाय फिलिंसआ गाज्रिखौनो गाव माने मोनगोन नोङो गाज्रि मोनगोन नङा होमबा फिलिंस साननाय हनाय आं मानो बेफोरबायदि जाखो आं मानो इसिबां बादुला मानो इसिबां आइडेल नङा होमबा स' बेखायनो आं बुंनो सानदों लोगोफोर स' खामानिखौथ' मावखानांगोनानो नोंनोथ' ओरैनो होआ रावबो नङा होमबा स' गाइस बेनो गांसे गस्लाखौनो बायनानै मोजां गाननानै थानो हायाब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जौगानाय स' आं बेखौनो बुंनो सानो कि जुमाय लोंनायफोरखौबो खम खालाम खामानि मावनायाव बारा खालाम बारा जायो ना मायो जा बाट खामानि मावनायावबो बा खामायनायखौबो बारा खालाम मिथिबायना
बे नङाखि नोङो जानाया बारा खामायनाया खम गोरिब जाखागोन स' बुजिदोंब्ला खेबसे लाइक खालामनो हासिगोन